आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय दिनैनि बे मठआव बावनानै आरो मानगोनां न'खरनि बिथांनि बिसिजों लोगोसे न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरनो इसोरा गोहो होथों, शक्ति होथों। मानगोनां बिर सिलाराम बसुमतारी बिथाङा बोर सारस्रिथों जेन' बिथांमोनहा जिखिनि दङ इयुनखौ लानानै जेब्लाबो जाहाथे साननांगौ जायो आरो गोसो दाद लानानै जाहाथे थांनानै थानो हानायनि मोनसे गोहो जाहाथे हरो बेखिनिखौनो बुंनानै खेबसेबाव बिर सिलारामनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय होननानै बुंनायखौ लुबैयो। बिर सिलाराम बसुमतारीनि माखासे बेसेन गोसा हिस्ट्रिखौ जोंनि गेजेराव बेखेवना दं आरो गोबां बाथ्रा बुंदों। आफादनि जोंहा दङ हाबाफारि बायदियै जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय मानगोनां मिरु आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादनि भाइस प्रेसिडेन्ट फोरोंगाव औवारि सारखौबो आङो